साबायखर बिनेश्वर ब्रह्म सोरजिङारि फरायसालिमा बर' थुनलाइयारि गौथुम बर' फरायसा थुनलाइयारि बिथांमोना दिनै मोनसे गिबि आगान सोरगोआरि थान्दैनि मोनसे लाइसि दिहुनदों। लाइसि सिङाव मा दं मा गैया आङो दाबो मोजाङै हाबनानै नायनायनि खाबु जायाखै। नाथाय बिथांमोना जे बे हाबाफारिखौ लादों बे जोबोद बाख्नायथाव आरो जोंहा बे खाबुआवनो जोंनि बेंगलनि सासे जारिमिनगिरि हिराचन्द्र नार्जीनिफ्राय थाफैबाय। बर' बिजों फरायनानैनो जोंहा बि.आर. आम्बेडकार इउनिभारसिटियाव एसिस्टेन्ट जानाय बरुद्र नार्जारियाबो आंनो नुनानै थाफैखादों। थांखिया बेल' जोंना जोंनि फरायफुनाय सेंग्राफ्रा बर' थुनलाइ फेहेरनायाव थुलुंगाखांथों, फंनैसो बिबुंथि होनानै जोंनि नुजाथिनायजों जुदि थुलुंगानानै बर' थुनलाइ सोरजिनायाव जे एसे एनै बिहोमा होलांबाय थागोन, बे थांखिखौ खावलायनो आङो गोसो खुसियै जाफैदों। जे जोंनि रावा दा 90 फारियाव गाखोबाय। दा बे हिसाबै जों बयबो मोदोमाव नांनांसिगौ। सरकारि खामानिफोरबो मावनो दा जोंहा खाबु जाबाय। गोबां जोंनि प्रफेसारफ्रा बायदिसिना बिफानाव मावनाय साख्रिआवलाफ्राबो दा साहित्य एकाडेमियाव खामानि मावहैयो, साइन्टिफिक टेक्निकेल टेक्न'लजियाव खामानि मावहैयो, सेन्ट्रेल इन्सटिटिउट अफ इन्डियान लेंगुवेजेसआव खामानि मावहैयो आरो सेन्ट्रेल हिन्दी डाइरेक्टरेटआवबो खामानि मावहैदों, NCERT SCERTआव खामानि मावदों, सोदोब बानायनाय, फराय बिजाब बानायनाय बेफ्राव खामानि मावो आरो ओरैनो ओरैनो बेहाय फैसा मोनो बेखौ साना लाबानो जोंनि रावनि थाखाय जे जोङो खाथि फैदों न' बां गारनानै दिल्लीयाव, मैसुराव, शिलंआव, गुवाहाटियाव, बेखौ जोङो बाख्नायहरनांगौ आरो मावग्राफ्राबो आं हारिनि मावगिरि होननानै साननानै लानांगौ। दिनै बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायगोन, बर'जों फरायनाय अनजिमाया खमायलांगासिनो दं। जों बिबानाव थानाय हिसाबै जेरावखि थाङा जों मिथिबोयो। जोंखौबो मालाय हारि अफिसारफ्रा खावलायहरो सेबायाव बहाबा नोंथांमोननि फरायसाफ्रा मेट्रिक फाइनाल होनांगौआ आगोलनि रुजुनायाव बाङाय जालांगासिनो दङ, बारायनांगौआ बाङाय जालांदों। बे जोंनि हारिनि थाखाय दुखुनांथाव। सुथुर गोनां हारिफ्रा जोङो लाजिनांगौ, मालायजों हिदा गुलाय हरनाय। दा बयबो मोदोमाव नांलायनानै बर'फोरखौ फोथांलायनायनि बिबानखौ मालायनो नारनानै होआलाबानो आंनावबो बिबान दं, बे सानस्रि बे साननाय बेखौ गोसो गोरबोजों बुजिलायोबा बर'जों फरायनाय, बर' थुनलाइ सोरजिनाय बे हाबाफारियाव बयबो नांगौखौ आं मिजिं खालामो। जोङो रावल' रायज्लायनानै जाया, जोंनि जारिमिनखौ गोथाङै लाखिनांगौबा जोङो बिथिंजों जोंहा थुनलाइ सोरजिनांगौ आरो जों बर' बिजोंजों फरायोबा बेवहाय दिरहुम खासुनाय जायो। थुनलाइ सोरजिनाय सोदोबफ्रा ओंथि गोनां फ्राय मोजां जायो। बे जिल्लानि कलेजनि फरायसाफोरनि आंथ' गोजोन मोनदों, मानोना इन्जिनियारिं कलेजनि स्टुडेन्टफ्रा बा टिचारफ्रा जे गावनि राव अर्थात बर' रावजोंहाय जे खुगा लाइसिखौ बयनदों। फार्स्ट हारि बे इन्जिनियारिं कलेजखौ गायसननायनि उनावहाय फ्राय दिनै कय बोसोर जाखो, 11 बोसोर दिनै बेसे बारबाय। दिनै जे बिसोर बयनो हादों बेनि थाखाय आं बिसोरखौ साबायखर होयो। आं आसा खालामो फैगौ समफ्रावहाय बिसोर आरोबाव बिनिफ्राय साबसिन आरिफोरखौहाय रायथाइफोरखौ लिरनानै बा खन्थाइ मेथाइफोरखौ लिरनानैहाय बिसोरो आरि खालामनो हानाय, गायसननो हानाय जेना इन्जिनियारिंनि स्टुडेन्टफ्राबो थुनलाइखौहाय सोरजिनो हागौ।
सार नोंथाङा सासे जारिमिनगिरि हिसाबै बर'नि गोबां गेदेमाफोर दङ आरो बे गेदेमाफोरनि जिथु जिमान मावबोनाय बिसोरनि कन्ट्रिबिउसन बेखौ जोङो बेरखांहोजोबनो हायाखै सारा माबायदि गोनांथि दं होननानै सानो आथिखालाव गोबाङैनो दङ इन्टेलेक्चुवेल बर' इन्टेलेक्चुवेलफोर दं बेफोरनि जिउ जारिमिनफ्रा हयथ' दाबो बैखौबो लिरनाय जाजोबाखै जों बेखौ बुझा दा जे दङ बे रोजाबग्रा होन बा लिरग्रा होन बिसोरनि सम्पर्के हयथ' लिरनाय गैया कि बेफोरखौ लिरनांगौ बेनो जारिमिन जायो सार सम सम ससियेल मिडियानि गेजेरजों जे बर' हारिखौ लानानै गुबुन हारिया माखासे दान्थे बिदान्थे सावरायबाय थानायखौ नुनो मोनदों जे बर' हारिया बबेबा चाइनानिफ्राय फैनाय बबेबा भुटाननिफ्राय फैनाय होननानै बुंदों बिनि सायाव सारा सासे जारिमिनगिरि हिसाबै मा बुंदों सुंद'यैथ' बेखौ होनो हानाय नङा दा बिसोर बुंबाय थादों दा धर' बे जुन मास दा जुलाइ आगस्ट बा सेप्तेम्बरनि गेजेरावनो मोनसे लेखा ओंखारगासिनो दं बियो आंनि लिरनाय दा प्रसेसिङाव दङ बियो फाइनाल खालामथ'वाखै फाइनाल सेमि फाइनाल जाबाय सिटिंआ फाइनाल हयथ' हप्ता मोनसेनि उनाव जानाय बियो फैलानो गासैबो क्लियार जाजोबनाय जे बर'फ्रा माबालानिफ्राय दं बहायनिफ्राय फैदों मा बे थियरिफ्रा गासैबो बे जारिमिन ओरैनो मा समनिफ्राय दङ सार बर'फ्रा आसामाव वैदिक जुगनिफ्राय दङ वैदिक जुग माने आर्यफोरनि जे लिरनाय बेद ऋग्वेद यजुर्वेद सामवेद अथर्ववेद बे जुगनिफ्रायनो दं रामायण महाभारतनिफ्रायनो बहाय दं बे ओनसोलावहाय दिनै बर'फोरखौ मानो माइन'रिटि स्टाइलाव बिदिब्ला बिसोरो रुजु नागिरो बिसोरो मा बुंनो बिसोरो थिग जारिमिनखौ बिसोर संनो हायाखै साफा सानै लिरनायनि जे जारिमिन बेखौ लिरनानै जाया जारिमिन जोंनि जारिमिना जाहैबाय फ्रेगमेन्टेड खोन्दो जानानै दङ बेखौ बुथुमजोबनांगौ जेब्लानो बुथुमनाय अब्लानो गासैबो क्लियार जायो नेबाव मास मोननैसिम जेब्लानो बिलेखा अब्लानो बुथुमनाया